Bara hayali yang munne isi rejen kaisu hadu bara gulu. Kami ini lama ya mah halo channel nongone guys. Mana le boy? Kosna. Wah bedo. Kulumbai guys. Ang dayo puidung je amai muna mai ruga bai thado ang beohai puidung ei amai muna biting phar ni pre labu bai thado nei guys mengduna menga khale amai ese pura menga khino nei guys mandi ko ti bar nangko jayo guys nei guys बेवहाय दिनदों जे बिथिं साइडआव दङमोन जे बिथिंनिफ्राय बिथिं रुगाबाय आमायमोना आङो दायो फैदों जे एसे दसे माने आंबो एसे रुगाना होननानै सानदों जे रुगाना होदो आरोना बिथिंनिफ्राय नाथाय आंहा दिनै फार जानायाव ना लंपेन्टानो सिबाय गाइस नै आं बिथिं साइडखौ रुगायाखै आं बिथिं साइडखौसो ना दानिकि दुइ दब्ला दङ न जे बेखौहाय आंबो एसे लाबोनो हादो जे एसे थाब जोबथुनानै ओमफ्राय गाइस नै मादि खस्थ' खालामनांगौ जायोना नै दा बे दुइयाथ' आरो सानैनि उनावथ' फैयागोन बेखौ एकदम गोजानाव थेना दोनगोन दा बिथिं जि दै फैबाय थायोबा मानिया ना जे मानसिफोरा बर' माइबो खेथि खालामनो हायो जे दा एकदम जि खस्थ' खालामना बिथिंथ' पुरा दैयानो जादों बिथिं माइ हानाया नै बेयावबो एसे दै दङ नै गाइस उपाय गैयाना जे मानसिफोराबो मादि दासो दैखौ हगार हरदो जे बेखौहाय एकदम सिगाङाव जे मुस्लिम मानसिफोरा बिसोर थेनानै बिसोर आबाद मावदां बिदि जि 12 मास जि बिदि दै फैबाय थायो माने ना बर' माइबो खालामनो हायो दा बे दुब्लियाथ' ओरैनो थासिगोन दा लांनोसै इथिं जोब्बाय न आच्छा बेयो सिमा माने बे मालायनिनो गाइस बे मालायनि नै बेयाव थिखांना दोनदों इथिं गेजेराव गैया माने दै दङमोन नालाय बिनिखाय बिदि थिखांना दोनदों दा बेनिफ्राय जोङो लांनोसै दै दङ गाइस मा खालामनोसै आंबो लांनोसै दे गाइस एसे बेयाव लगायना लानानै लाबाय दायो थिखांदो बारा हायालै आङो मोननै एसे रेजें खायसो हादो बारा गुलुत बाबानिया ना बिथिं मोनसे फारसेथिं मोनसे लानो हागोन दा एसे रेजें नालाय दा बेनिखाय मोननै गुलिगोन नामालै एसे मोजां नाङासैलै बेयाव लासै थांनांगोन एसे बुरजा थांना होबा मानिया गुलिगोन बेयाव Next day, tadi kemudian hai, mai kotana di mana? Abdi lang fujung, je tektor ini langgun, je amai lahan ni, ni gari abu mun faibai, dari jumuk dubli thapai nani fujung, dah jap ni si. Good morning. Jap nai jabai, dah be musuri ko, net ko, dah bahagun, saya bahagun na mahagun. Saya kubina hor deh, usai. Hagon, le. Ngapa biar geser huna biar. Dia nu muzang hiburi lagi. Yo zonala nung. Tapi muzang him nala deh. Deh muzang him nala. Pilot, lasi tang, lama pura boy mantik nunga. Nah, jumbo gakunan tang bisi. Gakunan tang ni. Tumba. Kalau labai, saya tektor lasi tang mana tu? Pilot tak boleh beri air dengan pelai. Kawan nunggu. Wih. Malah ni lot, kami nombor ni lot. Ayong lah. Arah dia. Kami ini lama ya mah halo channel nongone guys bahwa madi hadri pura birdo bahwa udah tanggane karena bila mana noni berapa orang ini nak madi hadri juga guys saudara mah halo channel nongone madi hadri nak guys dari ini kalau saya beli tangga mana nunggu kapan ini tangga mana ya tengok pura duli powder nanggo guys nih madi birdo ya guys madi birdo apa namanya mana bakal bikin apa desa bikin ayo koin namanya ini kami ni kere alam domon dan ini pakai namanya ini cara pakai dan kaji kena pakai guys mau apa hubang lama tak sibuk ini kami usul nosto guys halo apa nama Ding. Wes, mak bakal mau
बुदि दिखायदो नामा बुदि जानो थाखाय दा आमाया बयलारखौ साफा खालामनो नागिरदो दा दै गुदुङाव बिदि सुबना लादो होमबासो बे गांफोरा गुरै जायो न आमाय बे गुरै जायो होमबा बिदि फुनो थाखाय मोजांसिन जायो आरोना दा एसे बिदि सुबना लादो दा दसेनि उनाव बिदि सुबनानै दा बेखौ साफा खालामसिगोन आमाया दे आमाय मोजाङै खालाम दै ओरैबायदि गाहायना माया आरो दिनि दिरुङा जायाखै जे बेलेग दिरुं लाबोनानै बनायदों এইখিনি गुदुर खालामगोन बेखौ बेयाव खाथियाव लाखिना लानोसै लास्टाव बैयाव जमा खालामनोसै खनसे खाना होनोसै गुदुर खालामगोन गुरा बुंनाया जबायसो दहन गिदिर जाबाय गाइस आरो बे नाय गाइस मादि फिसा जायोना आइ हुआ बिदि फिसाबा मानिया बिनिफ्राय बिदि दिरुं लाबोनानै बिदि खालामबाय बारा गुदारबाबो मिसिङाव नाबा मानिया बे सख'नो हागोन एसे प्रब्लेम जागोन दे गाइस बेबो मोनसे बिथिं नायबा बिथिं नांबाय बिथिं थाङो जोबसिगोन बारा गैला माइ हानाया बिथिं बाजै दङ बिथिं आनै दङ बिथिं आइ दङ आरो बिथिं प्र आरो बिथिं आमाया दा रुगानोसोनो आरो बिथिं नै आबै दङ जे दानिकि जों दुगैहाय माइ रुगायदोंमोन नालाय जे बे आमाय लाहानि बे आरो बिथिंनियाथ' जोब्बाय आरो बेनिफ्राय आरो मोनसे जायगायाव दङ बेवहाय लोगो सासे आरो बिनिफ्राय आबो बिथांमोना सानैया बेयाव हाबाय थादों बे जोब्बायबा माने बेयाव थांसै जे जोङो एसे रुगाना होनोसै जे बेखौहाय दा लांसै न जे बेवहाय 3 दब्ला माने दङ आरोना जे दा एक थेलायाव लांनो हायो ना हाया जे लामाफोराबो एसे गाज्रि नालाय दिनै डाइरेक्टलि थेलाखौ माबायावनो सोना होबाय ना दुब्लियावनो नै फोथाराव मेंबाय गाइस आं जिरायना लाबाय बाराबो गैला मायाबो गाहाय नालाय बिनिखाय बिराद सिंसादों ओमफ्राय आं जिरायना लाबाय जे आरो गैलानो बारा जे आमायलाहा दिनैनिफ्राय माइ हानाय खामानिया जोब्बाय रुगाबाय थादों बेसिम रुगादों गाइस बेयाव मानो होनब्ला बे बलान बायदि नालाय दा बेखौ फबनो थाखाय एसे गुबुनांगोन बेनिफ्राय बेसिम रुगाबाय थादों बा बेखौ फबना होबा माने आरो हाखौ थिखांना होनांगौ बेनिखायनो जोङो बेखौ फबाखै जे आरो हाबो थिखांनांला बेनिफ्राय बेयाव रुगानानै दिनदो आरोना बेनिफ्राय लाबोदों बेनिफ्राय बेसिम रुगादों दा एसे रुगानायावनो एसे टाइम नांगोन जे टाइम नांनाया जेबो नङा गाइस आब' माइ हानायाथ' जोब्बाय रुगानायाबो जोब्बाय बोसोरनि खेथिया जोब्बाय दा नानोसो दङ न नानोबो दङ दिनै जोबनायनि दाउनि आथें गाबोन नासिगोन न जे बिनिखाय दिनैनो लाबोनाय जाबाय सिन्था गैला खालि दा न'आवसो सिन्था खालामनांसिगोन बोरमा मोसौनि सिन्था गैला नायदोनो गाइस जे गाबोन नागोननो मिसिंजों मा नालाय आबै कसना wah be bedot आरो बिथिंबो आरो दङ नै एवनो दे एवबाय दा बिराद गोथाव संनो रोंगौलै आबैया जेबो नङा खामानि मावनाय आरो न' मा गस्ला गाननांगौ न' आबै दे मा हांखो नोंथांमोना नायदो बे जाबाय हाग्रानि नै गाइस हाग्रानि ओहो जि खारदो नै गाइस